गुड इभिनिं लोगोफोर, नै जों दिनै लैथोआव बेरायफैलायबाय। लैथो नायफैदों आरोना, खामानि गैया नालाय, खामानि बन्द'खाय दिनै बेरायलाबायफैदों। ओरैनो थास्लायस्लाय लैथोफोरावनो थांसै होननानै माथो खालामनो आरोना। नायलांदो हानायमानि भिडिअखौ, साबस्क्राइब खालामना होदो आंनि फेसबुक चेनेलखौ, हाजासे शेयार खालामदो लोगोफोर। नोंसोरनि अननाय मोनबासो आंबो भिडिअ लाबोबाय थानो हागोन नालाय, ओंखायनो हाजासे शेयार खालामलाबायना हो, साबस्क्राइब खालामलाबायना हो लोगोफोर। नै सागरा बिराद गिदिर सागर आरोना, मा नामथाय सागर नामखौबो मिन्थिया जोङो, गोदानसो नालाय जोंबो, ओंखायनो खोन्थाथ'नो हाला आरोना सागरनि नामखौ। बिखै बारा दै दोहौ गैया, माने ओरैबायदि दै फैयो, नै बिसिम फैखायो आं जिरायनायसिम दै दोहौआ बुसावबोनाया। थांलाय फैलाय, थांलाय फैलाय जाबाय थायो आरोना। ओइ मोनसेया फैगोनदां, ओइ बे फैगासिनो फैगासिनो जायो आरोना, नाथाय बिसिम फैथारो, बिदिनो गोसा गोसा फैयो आरोना। बिदिनो मोसौ फाफ्लि थांलाय फैलाय जाबाय थायो आरोना। नावाबो जा थांलाय फैलाय जागासिनो, बिराद नाव फैयो आरो। बबाव बबाव थाङोथाय, खिन्थु ना हमग्रा गोजा दै लोगोफोर, नाव गिदिर फैया बेयाव, ना हमग्रा फिसा फिसाया बेनोसै आरोना। ना हमो, लाबोयो, लायो, फैयो, बबाव थाङो, बबाव फैयोथाय मिथिया आरोना, थांलाय फैलाय जाबाय थायो। जों दा दोनैसो आरोना, सुथि मोननायखाय बेरायलाबायफैदों। हनै सासेया सेन्देला गलांजाबायमोनलै, नै सेन्देलानो थांजाबायमोन दैयाव दंफां बुरा बोखारहैनायावनो। मा फाग्ला फाग्ला खामानि मावो बियो, मा सिसु गं नामा बेलाय? नै सासेया बिदि आरो। नै ओमफ्राय ओरै दंफां बारि जायगायालाय साफा खालामबा जा मोजां जागोन बेरायनो, खिन्थु साफा खालामग्रा मानसि गैयाना, ओंखायनो दंफां सिं सिं दखान होलाबायबा जा मोजां जागोन, समायना जागोन आरोना जायगाया। बिदिबा आं बेखिनियाव लाखिथ'नाय जासिगोन भिडिअखौ। हाजासे शेयार खालामदो, हाजासे कमेन्ट हरदो लोगोफोर। बेरायनो फैनो गोसोबा फै नोंसोरबो, कमला एरियायाव फैनानै अट' हमबानो 50 थाखायावनो मोनफैयो आरोना बे जायगायाव। दे बिदिबा आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।